क'क्राझारनिया माबा जालायदोंनो बर' समाजा जोंनि बड'लेण्डआ जोंनि नोंथांमोना बेफोरखौ मिथिगोन ना मिथिया खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो दा आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आं नोंथांमोनखौ खुलुमहरनाय थायो दा माने आङो मोनसे डाइरेक्ट सिदा खोथायाव फैनोसै बे भिडिअ लाबोनायनि जाहोना मा थारैनो जोंनि बर' समाजाव खालि बड'लेण्ड रादाबाव मा नुयो नोंथांमोना नुखाबाय बर' समाजा जोंनि बड'लेण्डआ जोंनि नोंथांमोना बेफोरखौ मिथिगोन ना मिथिया दा आं डाइरेक्ट मेन पइन्टआव फैनोसै लोगोफोर आरो जोंनि बड'लेण्डआव माने जोंनि आसामनि बर' थागिबिफोर गासिबखौबो आं बर'फोरखौल' बुंगोन बेलेग हारि लेंगुवेजफोरनि भाषाफोरखौ रावखौबो माने हारिखौ बुङा थारैनो जोंनि बर' समाजाव मा जामारखो रायजोफोर थारैनो जोंनि बर' समाजाव मा जामारखो लोगोफोर खालि सोरबा फिसा गोनांखौ गारनानै सोरजोंबा संसार जाहैनाय सोरबा बिजिखौ गारलांनानै सानैजों बेलेग हादराव रायजो जाहैनाय सोरबा गावनि न'खर मोजांखाखौ गारनानै सोरजोंबा खारस'नो सोरबा हाबा जाखांनायफ्राव खारो जोबोद मोजां मोनो नामा नोंसोरो बड'लेण्ड रादाबाव नुजाबाय थानो वाव लाजिनाय गैया नोंसिना दा गावनि फेमिलि गासिबो मोजां थाखानायखौबो गारनानै बेलेग रायजोआव सानैजों संसार जाहैनाय खालि जोंनि बर' समाजावल' खोनासै माथो वाव जोबोद मोजां मोनो नामा नोंसोरो दा मिथियोब्ला बै फिसा गोनांखाखौ लानानै मानो गुबुनजों खारो थारैनो जोंनि बर' समाजाव मा जामारखो बेफोरो खालि जोंनि बर' समाजाव बर'जों बर'ल' खोनायो सोरबा फिसाय गोदान लानाय सोरबा बिजि गोदान लानाय सोरबा फिसा गोनांखौनो दोनलांनानै सोरबा फिसायजों खारलांनाय सोरबा बिजिखौ दोनलांनानैनो बेलेग रायजोआव सानैजों रायजोआव जाहैनाय मोनसे उनालाय मावगासिनो ना न' बाबा आरे नोंथांमोना मा सानो थारैनो जोंनि बर' समाजाव नंमारगौ हाबा जाखांनायबाबो सोरबा हाबा जानाय सिख्लाखौसो नोजोर होयो नंगौथ' थारैनो बेयो माने खोथाया ओरैबायदि नों जुलि जाखांनायबाबो सासे आइजोआ लामाजों फैदोंबाबो नों बेखौ नोजोर होगोन नों गावनि बिजिखौ एरा खालामगोन हारे दोरखार गैया गावनि मोखां गंथं गासिखौबो मानो फाननो दोरखार नोंहा बिजि गारबोनाय दं फिसा गारबोनाय दं नोंनि फिसाया देरगोन नोङो नोंनि फिसाय गारबोदों नोंना फिसाजो देरगोन फिसाला देरगोन वाव जोबोर निउसाव नुलायनाय जागोन नामा बेफोरो न मालाबा बेखौ दासान थारैनो जोंनि बर' सुबुङा जावजामारनायखाय एरजामारनायखाय गुनजेत नांमारबाय नामा नंगौ खालि बिदिल' जामारखाबाय नों साननाङा ब्रादार आङो बेखौ लाना खारदोंबाबो आंखौ देलां होनहालागै आं संसार जानानै बहाय थाबाय थाबा आंनि फिसा गारबोनाया आंखौ निउसाव नुलायदों बिदिखौ मालाबाबो दासान नङा रायजोफोर माने आदा बाजैमोन आदै मादैमोन आं नोंसोरखौल' बुङाखै खारदों बोथ्रोद लायदों बिजिखौ गारबोनानै फिसाय गोदान लादों बिदिखौ होनाखै नै बिसो मेन नैबे थारैनो नोंबो बर' आंबो बर' बुंजाबाय थानो सानफ्रामबो दोरखार गैया आं दा गासिनि निउसफोरनिखौ फल' साबसक्राइब खालामना लाखिनाय गोजा सोरांनानै साननै बा सानथाम थाबानो निउसावल' नुयो बेफोरो मा साननाङा मालाबाबो नै बिसो मेन बे आरो आं बे मा होनो माबा मोनसेखौल' बुङाखै हिनजाव हौवा खारनायखौल' होनाखै आजिखालि बिबाजै जानायफ्राबो बिबोनांजों रायलायफा गलि होफानानै लानो खारनो थिनो बेफोरबो मोनसे गाज्रि खोथा सानना ला नोङो बैसो उन्दैबालाय मा जानो सानना ला नों 20 बोसोर एबा बिबाजैया 30 बोसोर नोंजों रायलायफ्लाबो नोंखौ गोसथोना लाना खारनो हागौ आजिखालिनि जुगाव मा बेफोरो न' जेबो नङा बेफोरो
जेबो ओरैनो नर्मेल बुस्थु सानना ला नोङो नों बेफोरबायदि खामानि मावनाय माने जोंनि बर' समाजा गासिबो गुबुंले जाजोबनाय दा नोंसिनि माने आंनि बर' समाजाव गासिबो बर'फोरा गुबुंले जाना दं बर'खौल' खोनायो नै चिरांनिफ्राय माबा खारदोंनो बाक्सानिफ्राय चिराङाव लाबोदोंनो क'क्राझारनिया माबा जालायदोंनो नै होनबा बेखौल' खोनासै नामा वाव निउसाव नायनो लुबैथारबाय नामा नोंसोरबो खारलायलायनानै वाव आंखौ निउसाव बायलायलायनाय लोगोफोर बे लामानि थिग थिगा माइनाव गाबदों सैथो खोथा बुंदां मालाबाबो बेफोरबायदि खारलायलायनाङा बर' समाजा गुबुंले जाजोब्बाय ओमफ्राय माहाजोन सिख्लाफोर एबा बिमा बिफानि सायाव जाग्राफोर आरो बिमा बिफानि खर' सायाव थाग्राफोर नोंसोर माखौ लानानै दुगा देखायो एफाग्राब वाव खानाय हास'लायनाय ओरै खान्दा फेंखान्दा खान्दा लंपेन्ट गाननानै हासिलायनाय उथुमाय नुजालायनाय उथुमाखौबा नोमा खर'नि देखायो उथुमाय देखायनांगौ ओमफ्राय सेंग्राफोरा नायबा जाया आरो खोमसै ओमफ्राय जाया खोमसै माखौनो देखायना फैनोसै ओमफ्राय ओरै खोमनो नाजानोसै बिदिनो जानोसै जों बर'सो माहाजोननि फिसाफोर जों बर'सो दख'ना गान खानाय गोलाव ला खानायफ्रा गोजा गोथांफ्रा गोसोम फुननानै ला नोंथांमोना सोरबा बेफोरखौ कमेन्टआव जावहरनो हागौ नोंसोरलाय माथो गामसा गानाखै होननानै आंखौ डाइरेक्ट 100% बुंखाबाय दा जों बर' सेंग्रा जोंबो गाननांगौ अबसे नंगौ थारै नोंसिना बे दख'ना गानबा जों गामसा गानबाय थानांगौ बे नङा ना बेखौ बुंखाबाय आं डाइरेक्ट सिदा खोथा जायखिया माहाजोननि माबा फिसालाफोर फिसाजोफोर बे खोथाखौ गाज्रि मोननाङा आं मोजांनि थाखायसो बुंदों आरो जेनेबा जाबाय बेफोरखौ मोजाङै हुदा सोलों आरो बर' सेंग्राफोर नोंसोरबो बिमा बिफानि सायाव मोनजादों मोनलोंदों होननानै बिमा बिफानि सायाव दाबिनानै दाम गोसानि बाइक लानानै साब्रांनानै थैहैलाबायनाङा नोमा नोमफायासो दुखु जायो बिमा बिफाया आं माहाजोनलै होननानै गावनि लोगोफोरजों एफाग्राबबो लोगो जाजाया लोंजा सोब थांखु जा होननानै बिदि होननायजों जाया नों दाम गोसानि बाइक बायगोन नों साब्रे लांगोन फैब्रब लांगोन मा नों साब्रांनो मोननायखाय साब्रांनो मोननाय बायदि बुंदों नामा बिमा बिफायानो नोंना माहाजोन नङा आंनाबो माहाजोन नङा खोथा बाइक लाना मा लाब खारला लानांगौ उन समाव मा सानदों नोंसोरलाय बाइक लाना साब्रै लांनो सानदों नामा आरो बेफोरखौ बुंनो फैयाखै आं जेनेबा खोथाजों खोथा आरो बेफोरबायदि ड्राग्स आरो गान्जा सोबनाय बाइक साब्रांलांनाय मालाबाफोर बिदि दा खालाम जालाबायनाङा सोबलाबायनाङा सिगारेटफ्रा सोब जेबो नङा थांखुफ्रा जा बिदि ड्राग्स गान्जा होनाया जोबोद गाज्रि दे जायखिया माहाजोननि फिसालाफोर फिसाजोफोर बेफोरबायदिल' दाजा आरो गरिबनि फिसा होननानैबो बांद्राय बिदि देखायद्रायनाङा मिथिबाय आरो आदा आरो बाजै जाय मानसिया संसार जादों मोजाङै जा ओमफ्राय जाय मानसिया खारलायदों बेफोरबायदि दा खालामलायसै जा जानानै थांबाय बेखौ दान्दिसेनि बारहुंखा दान्दिसेनि बार अखा होननानै सानना लादो बेफोरबायदि जानायखायनो सानफ्रामबो माने जों बड'लेण्ड रादाबाव नायबाय थानाय जायो एबा मानो बिदि जानो बिदि खारलायलायनानै लाब गैया जायजों संसार जादों बेजोंनो मोजां संसार जानांगौ दा आंनि बुंनायसो माबाफोर गोरोन्थि एबा नोंथांमोना आंखौ निमाहा हो दा माने आं नोंथांमोननि गेजेराव आंनो उन्दैसिनबो जानो हानाय नोंथांमोननि गेजेराव आं एसेबो देरसिनबो जानो हानाय एसे उन्दैसिनबो जानो हानाय बेखौ नोंथांमोनाल' गाज्रि मोननाङा थ' लोगोफोर आरो सिख्लाफोर बिदि मालाबाबो दादेखाय हामा बेफोरबायदि जों बर' सुबुंहा मानो उथुमाय देखायनो जों बिहारि नङा लोगोफोर मिथिबाय दे लोगोफोर बेखिनियावनो बाय